सेंग्रा मानसिया बुरजा बुरजा नांगौ बोराइफ्रासो दाबायोना आं डाबुल डाबुल लायोना मोजां जानायनि जोंहा जा So guys, नै दा जों फिथा लांनो फैदों शिवरात्रिनि मेलामोन आरो गामि खाथिनिनो ओमफ्राय सोर सोर फैदों नुखाबायानो बेयाव आं दा देखायलांगोन लोगोसे दा फिथा लांग्रोनि अर्डार होदोंमोन दासो जागासिनो आरो दसे थानानै कमप्लिट जाबाथाय बोननानै लांदोनसै बेनिफ्राय जोंहानाव दा आलासि फैना दं ओमफ्राय मा जाहोगोन जागासिनो दिनै मा जाहोगोन नोंलाय हा नङा दिनै जि मिरामिस ना मा जाहोगोन माने उपाय गैया दा जोंहा न'आव दिनै मोनजाया खिन्थु मैया मानसिया मैया फैदोंमोन नालाय मैयाथ' जाहोबाय र' मैया मा जाहोखोमोनलाय हराव सबायजो गोरान अमा गोरानजों सबाय ओमफ्राय आरो हांसो मैया हराव जाहोबाय आरो खिन्थु दिनै फुङाव दिनै मिरामिस जाबायना माने उपाय गैला दा ओजोंबो जाला ओजोंबो जाला ओमफ्राय दा आलासिनो संना होनोबो दा जोंहा न'आव संनो मोना नोंथांमोनाथ' मिथिखायो माने मिरामिसबाथाय संनो मोना दा जों बाथौ नालाय ओमफ्राय जोङो नियम कानुन मानियो जेनेबा बे बारखौ मानियो आरो साननै सप्तायाव आगोलाव मानियामोन खिन्थु जेब्लानिफ्राय बाथौ गायदों अब्लानिफ्राय साननै ना दा उपाय गैया मिरामिस जाहोना हरनांसिगोन दा दसे थाना थांसिगोन मानसिया दस्रायाव बास्रालाय होननांसिगोन दे जेबो नंला दे बिदियालाय फैबाय थागोन आरो मैया जाहोबायना बेनोसै एसेबां गोबाव नोंनिया ओमफ्राय हाथाय बुनाया फ्रेश करना पड़ेगा लड़की लड़की पता है हाँ सेंग्रा मानसि ना गोबाव जायो बेना अच्छा ये बताओ लोग क्रीम वगैरह लगा के इतना हैंडसम होता है लेकिन तू क्या खाता है हैंडसम होने के लिए ये बताओ तू मैं कुछ हैंडसम होगा तब ना बोल सकता है यार लोग बोलेगा कि जैसा बार लोग मैंने मुझे बोलने दो जब कैमरा ऑन करता है ना खुद ही बोलता रहता है साला नेक्स्ट पर्सन को सानसि नहीं होता है नोङो मा सोंनो नागिरदोंमोन आं बावगारलायबाय नोंनि बुंनाय नागिरदोंमोन दाखालि बयनिफ्राय जेसेबांखिनि लोगो मोनो बांसिनसो बांसिन हेन्डसाम जाना फैयो मालाया बोरायना फैयो बे सेंग्रा गाजोला जाना फैयो कोई ऐसा दोस्त हो साथ में ना और जवान हो जाए भाई जवान जालांगोन आंथ' सानो थाब थाब हाबा जानानै सेटेल जाना थादो हिनजाव मोनगोन तबना नालाय सादि खालामगोन हिनजाव मोनो तबना नालाय आं हाबा जागोन मोनाबा माथो खालामनो ना नों दैलि माबायदि गार्लफ्रेन्ड चेन्ज खालामो मोनसे टिप्स होलाय सेंग्राफोरनो भारायाव लानो गोनां जायो आंनाव गैया दै फैसा बिदिनो थुब्रायलाबायो आरोना धार लायो आरोना नों धार लालाबायो जेरै नों दा लोगो नोंनावबो मालाबा बिलाबायगोन बेबो नांगौसो बैक टू बैक में फायर मारना है ना अच्छा लगता है स्किल है तेरे पास कहानी और यार ना कहानी ये है कि मैं एक लड़की को प्रपोज किया एक दिन हाँ फिर उसको मैं इंस्टाग्राम में डीएम किया ज्यादातर लड़कियों को मैं इंस्टाग्राम में मतलब रिप्लाई करते हैं मतलब डीएम्स करते हैं कभी कभार मैं खुद भी मैसेज कर देता है फिर उसके बाद खुद मैसेज किया मैं उनको बहुत सुंदर है लड़की बैंगर चलो मैसेज कर देते हैं आज पता ही लेते हैं अब मेरे को चाहिए ये मतलब लड़की चाहिए ही है मतलब किसी भी हाल में मेरे को गर्लफ्रेंड चाहिए ये हाल हो जाता है कभी कभार आप अगर बॉय है तो मेरे एज में अगर आप हो तो ये आप रिलेट कर पाओगे और भाई जिनके पास है वही 2-3 लेता है और हमारे जैसे कि आप बॉय है आप शादीशुदा ये मैंने इनका मैसेज देखा पता है क्या मैंने इनका इंस्टाग्राम चेक करके देखा तो भाई देखा वहाँ पे डीएम मेरे से ज्यादा इनके पास रिप्लाई पड़ा हुआ है लेकिन मैं रिप्लाई नहीं करता देखा मैंने देखा तो ऐसा है ये अभी शादीशुदा है तो भाई ये ज्यादा लड़कियों को लाइन मारते हैं तो यही 2-3 लेने का फुर्सत में होता है उल्टा मुझे रोस्ट कर दिया हमारे पे नहीं होता है हम पे नहीं होता है चलो ये सब 2-3 लेता है फिर हमारे लिए सिंगल बचता है ठीक है और फ्रेश माल को अरे बातों में कभी हारा नहीं पाओगे मुझे हाँ मुझे पता है बताओ बातों में कभी हारता नहीं है तेरा मेरा करके खुद मुझ में ही आ जाता है ना
ये तो जूता है। चलो ब्रश चलो कर लो कर लो अबे धो लेते हैं। ठीक है उधर से ऐसे पानी को तोड़ना होता है, हाँ फिर इसी से धोना। धोना होता है माया माया थांबाय थायो नोंसोरो हा मा जायगायाव ए बेरायबाय थायो जाबाय जाबाय जा ना बेरायनायनि टाइम जाबाय नामा आजिखालि दा ओंखाम ओंख्रि लाबाय जोंथ'लाय न' सिङाव दा ओंखाम जानाय सोलिगासिनो लाब्रा ला मैयाबो लाखायाखै माथो नोङो बारा ओंखामखौनो जानो नागिरा बिराद टाइमाव जायो आरो ना खनब्रै गाहाम जायो सानसेयाव। सेंग्रा मानसिया बुरजा बुरजा जानांगौ बोरायफ्रासो दाबायोना आं डाबुल लायोना मोजां जानायनि जोंहा जा हिनजाव लाबा अनग्रा थायोफ्रा दा नुवाखै जा होनजालायबायना नोंहासो नै खाबथिंलि न'आव जाफैनांगोन नोंथाङाबो जानोसै र' हाबा नामा हाबाखौनो जानो गोसोमोन फैसा गैया थाखा गैया आंथ' सानदों नों दानो हाबा जाथ'नाङा जेब्ला आंनि फिसाजो फिसालाया देरगोन ना होमबाथाय दादिनि हाबा जानो लांफागोन ब्रा आङो नामा आं नोंनि फिसाजोखौ नेबाय थानानै फिसाखौ बा खांनाय अबस्था जालांबाय नोंनिया बैसो जायाखैलै दासो देरबोदो दा सेंग्रा आरो देरबावनांगौसो कमसे कम 2030 बारबाथाय माने आंनिया जाहैसिगोन आरो दादिनि हाबा जानो ओरै आरो नङा होमबा नोंनियाबो बाल्थिंखौबो लाबोलायना होनांगौ दे हो दै जमायना ला दा जोंहा दा फुजा ना दा आइया माबागासिनो फुजा होदों आरो न'नि बे जायगाया फुजा होगासिनो ओमफ्राय जोब्बायानो आरो दहायनिफ्राय होनाय ना दे सान्ति मोनो फुजा होनायखौ नुबाथाय आरो सान्ति बोरैबा नाङो आरो गोसोआ सान्ति मोनलायो जुदि फुजा होयोबाथाय न'फोराव ओमफ्राय आरो गावबो खुलुमनाय मानायफोराव बिराद मोजां नाङो ना माबा मोनसे आफा बोराइ बाथौ साफाय जागोन मबाइला लाना फै थां लाना फै मबाइला बाजै गोदान 6 फेब्रुवारि हाबाया आं लांनोसै दोनसै चलोफोर दा आलासि सासे फैदोंमोन ओमफ्राय जाय थांनो जाबाय ओमफ्राय दा फार्स्ट लोगो मोननाया शिवरात्रियाव लोगो मोनदोंमोन फार्स्ट फैजेननाया आरो देग्लाय शिवरात्रि बिराद भोलेनाथ का कृपा है 4 साल हो गया 4 साल हो गया उस समय मैं साइकिल से आया था और इस समय मैं बाइक से आया अरे बहुत ही अच्छा लगा भाई से मिलके आगे बढ़ते रहो सिर्फ इतना ही दुआ है आपके प्यार एंड सपोर्ट एंड स्पेशली भाभी के बनाया हुआ खाना खा के बहुत अच्छा लगा जोबोर मोजां मोनबाय गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय एंड देन मालाबा फैबाथाय ब्रादार मोजां मोनो इयो आंखौ मतलब अननांगोन अनलायनाया मेन दे जाबाय मालाबा फैबाथाय फैनायनि आगोलावनो खबर मोजां नांबाय ओके थैंक यू सो मच नाइस टू मीट यू 4 साल के बाद फिर से हम शिवरात्रि में मिले शिवरात्रि में हाँ मिले हैं लेकिन जब फर्स्ट मिला था शिवरात्रि को मिला था आज 4 साल के बाद शिवरात्रि को मिला ओके थैंक यू सो मच बाय बाय थैंक यू जाओ अच्छे से जाना ठीक है ओके चलते हैं ठीक है बाय बाय ठीक है